मेगनानो देहानि मोनसे गोनांथार बाहागो। मेगन गैयाब्ला सासे सुबुंनि जिउ आरो इयुना अराय खोमसिजों साग्लोबनांगौ जायो। बेबायदिनो गसाइगावनि नन्दिपुर गामिनि सासे उन्दै गथ'आ मेगननि बेरामजों भुगिनांनानै बिनि इयुना खोमसिनि फारसे आगान सुरदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नन्दिपुर गामिनि प्रबेशर बसुमतारीनि 12 बोसोर बैसोनि आंगो फिसाज्ला प्रताप बसुमतारीया मेगननि बेरामजों साग्लोबजानानै जोबनो गैयै दुखु दाहा सैनांदों। रांखान्थिनि आंखालाव फाहामथाय होनो हायैयाव दुखुथिया नखरा राहा गोथै जानानै रायजो राजाफोरनिसिम रांखान्थियारि मददनि आरज गाबहरदों। लोगोसे निखावरि दुखुथिया नखरनि फारसे सोरखारा नोजोर होनानै मददनि आखाइ फोलावहरनो थाखाय इजेन्द्र बसुमतारीया खावलायहरदों। आंनि मुङा मुस्रि इजेन्द्र बसुमतारी, गामि आंना नन्दिपुर आन्दार ब्रेकेट गोजोनपुरी। आंनि फिसा हौवानि फिसाला सासे प्रताप बसुमतारीया मेगन गनाय मोनसे बेमार जादों। दुखुनांथाव बाथ्रा, आं सरकारनिबो जेबो अनसुंथाइ मोनाखै। आंहा हा बिगानै दंमोन, बेखौबो फाननानै आं जिएमसिआव दिनै 26 दिन सिकित्सानि जुनै थाहैदोंमोन। दिनै डक्टरा आंनि फिसौखौ खुनु सिकित्सानि बेबस्थायाव जेबो गैया। आंनि हा फाननाय फैसाखौ आङो कमप्लिट बावनो जानाय थानायाव आं गासैबो गारनानै नागारनानै फैनो गोनां जादों। दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजों गाबखांदों, रायजो राजाफ्रा जाहाथे आंखौ हाजासे अनसुंथाइ होनो थाखाय आं रायजो राजाखौ गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे बिटिसिनि बिटिआरनि चिफ प्रमद बसुमतारी बिथांखौबो आंनि फिसौनि बे जिउनि थांनानै थानायनि थाखाय आंनो जाहाथे हाजासे अनसुंथाइ हरो, बेनि थाखाय आं बारंबार खनले खनले खर' गंग्लायनानै आं आरज गाबनाय जादों। गामियावबो जोंहा जेबो अनसुंथाइ होनो हानायनि राहा रावबो गैया। रायजो राजाफ्रा मेगनजों नायनानै थानांगौ जानांगौ जाबाय। आं दा बिनि थाखायनो रायजो राजा एनसिएसएल ग्रुपनि मानसिफोरनाव आंनो बे फिसौखौ फाहामनायनि थाखाय जा एसे हायो अनसुंथाइ हरोब्ला आंनि थाखाय बिराद मोजां जागौमोन। हे रायजो राजाफोर, आंनि थाखाय गाबखांनानै जाहाथे बे अनसुंथाइखौ जाहाथे थाबैनो हरनानै आं बे फिसौखौ जाहाथे थाबैनो सिकित्सायाव मोजां लाबोफिननो हायो, बेनि थाखायनो आं गले गले खावलायनाय जाबाय। आदै, बे बाबुनि मेगना जे बेबायदि जेनेबा गनायनिफ्राय गगासिनो दङ, दा बिनि बेबायदि जानायाव सिगां बिनि मेगनाव माबाफोर नांदोंमोन नामा, जायनि जाहोनाव बिनि मेगना बेबायदि गनानै फैबाय? बेनि मेगना ओरैनो गोजा जाग्रोदोंमोन। गोजा जानानै उनाव 10-15 दिनसो थानानै बेनि मेगना, बे मेगननि सारिउदिगि बे गोजा मोदोमा गबोबाय आरो। दा बेनिफ्राय बे डाक्टारनाव देखायहैनानै डाक्टारा बे जिएमसिआव जोंखौ थिनहरनायानोसै। दा बे 1.5 मासनि बारबायसो, दिनैसिमबो बे जेबो सिकित्सा लानाय जायाखिसै। दा अनसुंथाइ मोनोब्ला जों बेखौ डाक्टार मोजाङाव बेखौ फाहामनो थाखाय बे रायजो राजाफोरनाव जों अनसुंथाइ लुबैनाय जादों आरो।